खुलुमबाय दिनैनि रादाबखौ बुंनो नागिरदों आं रादाब बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबावनो दं हिन्जाव खावना बुजानाय मेट्रिक आनजादाव आरो गामि गामियाव फैना फरायसाफोरखौ नायनाय दानिया फैदो आबुं रादाब खावनो थांदोंमोन हिन्जावखौ हमजाबाय बिदाजों बुजानांबाय उनाव बुथारनो होनना देगा थुनायाव नांबाय हिन्जावसानाव दानिया हिन्जावसाया नाग्रिजुलि मेडिकेलाव दं होनना मिन्थिना मोन्दों लोगोसे दासिमबो हौवासाखौ मिन्थिना मोनाखै मादै आदा मानसिफोरालाय दंना गैयारा थांलाय बाबु सोर फैदों नाय थां र' नायनि फंबाय फैदों औ फै फंबाय फै न'आव फै हाबफै फंबाय जिराय बेयावनो दे जागोन दे मादै बिनानावालाय माबोरै दं एसे मोजां मोनदों बिनानाव नोंसोर मोजां मोनलायो होननानैथ' आदानो खोन्थाना लानो हायोमोन ना नोंसोर बेबायदि खारखोमालांनाया मोजां खामानि जादियासै बिनानाव आरो बिनानाव नोंसोर फरायनाय समखौ मानो बेबायदि खालामो मेट्रिक आनजाद खाथि सफैबाय मोजाङै फरायनांगौ बेबायदि हौवा गोसो थुनानै मा जानो मिसा मिसि टेनसन सोना लानाय बायदिसो जायो बिनानाव औ फंबाया थिगखौनो बुंदों बिनानाव आफा गैयिनिफ्रायनो नोंखौ आं बेसे खस्थ'जों फेदेरनानै फरायहोबाय मोजां फरायगोन होननानैसो सानदोंमोन आं नाथाय नोंदि बेबायदि खालामगोन आं माब्लाबो सानाखैमोन बिनानाव दे जाबाय आदा थांखांनाय बाथ्राफोरखौ रायखांबाय थानाङा औ बिनानाव नों एबार बेबायदि खामानिखौ माव ओरैनोबा जों बर'फोरखौ मिनिखायो उन्दै बैसोआव हाबा जानायनि बेखायनो जौगानो नाजानांगौ बिनानाव जों गोजौनिफ्राय गोजौ थाखोआव थांनो नाजानांगौ बिनानाव जागोन आदामोन एबार आं नाजासिगोन बे बड'लेण्डआव बयनिख्रुइ साबसिन रिजाल्ट खालामगोन आं आदामोन बिदिबा थिगैनो दं बिनानाव नाजायोब्ला हायै जेबो खामानि गैया आदा आरो मादै आं थांनोसै दे बाबु थांदो आदा बाथ्रायाथ' एसे गाज्रि जाबाय औलै फंबाय गथ'फोराबो जिबायदि गोरोन्थि मावबाय माथो खालामबावनो आरो जेबो खालामनोबोथ' हाला दे होनबा आदा थाथ' औ दे मा जागोन जेबोखौनो सानला मोनला आं ओइ लोगो दाखालि जोबोद गिदिर गोरोन्थि जाबाय नङा मा गोरोन्थि जालायखो जों बेखौ बेफोरबायदि खालामनाङामोनलै हेद साला मा जागोनलै बे सेरायाबा दा बहा दं मानसिखौनो नागिरना मोनाखै दाबो बेफोरखौनो टेनसन लानो माथो थांसै हेद साला मा जागोनलै हाब गंगार हाब बुगाथार माथो दंब्रा लेभेलावनो दे बहा हाबावनो नोंजोंलाय माथो आंलाय घटनाखौ बेलेग खोनादों माथो औलै भाइ एसे बोरैबा जाबाय नोंसोरलाय मानो बुनो थांनांगौ होनबालाय जों थाङामोनलै बे बिदिनो हाखु दाखु लिरनायखाय थांनांगौ जाबायलै भाइ मानो बिदि खालामब्रा नोंसोरलाय ओरैनो एगजामा गैथारला दा जों बयबो मेट्रिकग्राफोरखौ न'आव थांना नायनांगौसोमोन बिसोर फरायगोन ना फरायाखै मानो बिदि खालामब्रा नोंसोरलाय नोंसोर गामिनि गिदिर गोलावफोरानो बिब्दि खालामना दिन्थियोब्ला उन्दैफोरा मा सोलोंनांगौ थारैनो जों बेफोरबायदि खालामनाया जोबोद गोरोन्थि जादों जि जाबायसै नोंसोर दिनैनिफ्राय गामियाव ओंखारदो लोगोसे बै गथ'खौ नागिरनायनि राहा लादो थाबैनो
आरो जों बयबो ज' जालायनानै थानांगोन जाहाथे जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि नांलाय खमलाय जाया औ आरो न'खरसे जाना सनानि संसार जालाङो औ नंगौ आरो जोंनि गामिया सोरगोनि न' गंसे जागोन लोगोफोर नंगौथ' भाइ नों थिगखौनो बुंदों उम नंगौथ' लोगो थौ लोगोफोर जों जोंनि खामानिखौ मोजां मावदोनि थौदो बिदिब्ला आदैया बै 10 नाम्बारनिफ्राय फैदो जों 1 नाम्बारनिफ्राय फैनोसै Gak kemana-mana